मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाय। बे जाथाया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हाजो सेराव जादों होनना बुंदों। हाजो सेरनि दरसे गामियाव जादों। बे जाथाया ओरैबायदि जादों, सासे हिनजावसा गथ'नि मोदोमावथ' नङा, गस्लायाव बेबायदि गस्ला गानग्राफोराव हरखाब अर खामलाबायदों। गथ'आ जेब्ला आखाइ सुदोंमोन अब्ला मासे सिखिरि फैदोंमोन। सिखिरिखौ ओरै माबा हरनायावनो हरखाब गथ'नि सियाव बा गस्लायाव अर खामदों होनना बुंदों। गोबां सोमोनांथाव। दा बे दायनासो खालामनाय ना माबा मोनसे दंमोन ना सोरबा मायां पासासो खालामनाय बेखौ मिथिया। नाथाय आथिखालाव बे भिडिअ गोबां गोसारगासिनो दङ। इउटुबावबो गोसारदों, लोगोसे फेसबुकावथ' बांसिन गोसारगासिनो दङ। मानोना फेसबुकाव आथिखालाव इउटुबखौ बारा नायबांला। दा बेनिखायनो बे भिडिअआ गोबां गोसारगासिनो दङ। आरो बे माखासेफोरा कमेन्ट हरदों, बे सोरबा दायनानि खालामनाय फाव, सोरबा माबा खालामनाय फाव, बायदि बायदि कमेन्ट हरदों। दा माखासे भिडिअखौ नोंथाङा नुगासिनो दं जानांगौ। बेनो जाबाय हिनजावसा गथ'। बे हिनजावसा गथ'नावनो सियाव गस्ला खामदों बा गानग्रा गस्लायाव अर खामदों। आरो बेल' नङा, जिगाब बायदि जायबा नारा बायदि ओरै बुथुमना दोन्दोंमोन बेबो खामजोबदों। आसरित। मा जादों मा जायाखै बेखौ मिथिला। दा बेखौ साइन्टिस्टआसो मिथिगोन ना अजायासो मिथिगोन, बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। माखासे भिडिअ दङ, नाय। आं स्क्रिनाव देखायगासिनो दं, नायबानो जाबाय। नैबे नानियानो बे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन, बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथावनो नै गाननायाव खामखायो नै। दा बेखौ जोङो सावनानै बयामाव सोसिगोन। नै गोबां मानसिफोर दं, नायगासिनो दं। नै गामिनि मानसिफोर, बिसोरो नायगासिनो दं, खोनासंगासिनो दं। आसरित बाथ्रा आरोना, सोमोनांथाव, माने हमदांस' हायाखै मा जादों। नै गामिनि नायगासिनो दं। नै बिसोर न'खरनि गोजा। आरो जों थांगासिनो दं, नै जिगाबाबो खामदों। नैबे जिगाबमोन, बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन। बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। नायदो, नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै। नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों, न' दरजा पर्दायाबो खामदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों। खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा, नै बिदिनो खामजोबो नै। खामजोब्बाय नै। औ नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो। खालामदोंना खालामाखै मिथिया आरो। नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन। बे एम्फौआनो अर जानानै खामबाय। दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ। नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो। माखासे खामबाय नालाय, ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयामाव दोननाय जासिगोन। नोंथांमोना नुखांबाय जानांगौ। आसरित। गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइ सुनायावनो मासे एम्फौ फैदों जाहैबाय, सिखिरि ना मा होनदों। सिखिरिया फैनाय लोगो लोगोनो बे एम्फौआनो अर जादों आरो अरा गस्लाफोराव खामजोबदों। आरो बेल' नङा, न'नि गोबां बाहागोफोर जेरै फायखानायावबो अर खामदों। आरो नै जिगाबखौ नायबानो जाबाय, जिगाबा माबायदि खामदों। बेखौ रावबो सावाखै जाहैबाय, हारसिं खामदों जाहैबाय। आसरित। दा बेखौ मिथिंगायासो खालामखो ना सोरबा काला जादु गोरोंफोरासो खालामखो ना मायां पासासो खालामखो ना बे मिथिंगानि मोनसे सोमजिथाय जाथाय, बेखौथ' मिथिला। जायखिजाया गामिनि मानसिफोरा गोबां गिदों आरो न'खरनि मानसिफोराबो गोबां गिदों। दा नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? बे मायां पासनि खालामनाय ना मिथिंगायारि जाथाय, ना सोरबा रायनो नाजादों, ना बिदिनो अर खामलाबायखायो? जुदि मिथिगौबा नैबे कमेन्ट बक्स दं, नैबे कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय।